लोगोफोर हेलो गाइस I think she's her mulai non. Kita sudah sini. Tuh. Ini kunci. Я уже не мама. Kata posis. Ini yang sih dah. Beres ini kemana? Coba lalu itu kemana mana? Hasubun mana hasubayane pipa paten ya. Ini bisa hasubay mutra. Kelak, apa has kena? Kosong. Pena nih sih. Hasun itu. Ayo. Ini kan mutra hasub do kumpul pro. Hasuk kayak ini di sini salah. Hasub. Yes, ini hasub deh. Papa di sini hasub deh. Baba yang. Hasub deh. हेलो लोगोफोर आंनि भइसखौ मोजां खोनादोंना नोंथांमोना
हासुला जोब्बाय बाव हासुफैयोबा फैनानै गिसि बिदिनो उन्दुबाय आंनि रायलायनायखौ मोजां खोनादोंना खोनायाखै नोंथांमोना बेखौ खिन्थाहरलाय अके होमबा जोबोद गोजोननाय थाबाय जुदि मोजां खोनादोंबा ओमफ्राय अलरेडि मोजां खोनामारदोंना येस अर नो अके आं जोबोद गोबावनि उनाव लाइभ फैबाय दिनै मानो होनबा हास्लाबा जायोलै एखमब्ला भिडिअ बानायनोबो नोंथांमोननि कुइसन सोंहरबाबो नोंथांमोननि कुइसननि मथेबो भिडिअ बानायनोबो बिराद माने हास्लाबा जाथारो ओंखायनो गाज्रि मोननाङा नोंथांमोना आं मोनसे आं भिडिअ लाबोबाय थागासिनो थानायालाय ओमफ्राय दिनै लाइभ फैनायनि जाहोना आं लाइभ फैनो गोसो गैयामोन मानो होनबा आंनाबो मबाइलाव एसेबांखिनि आं लाइभ फैबा फेस स्किमाव फैनोसो सानदोंमोन आङो ओमफ्राय मबाइलखौबो आङो दा मोजां मबाइल लानो हाथ'वाखै नालाय ओंखायनो लाइभ फैनाय जायाखै नोंथांमोननि कुइसन्सफ्रा आंनाव बिराद फैना दंफैयो आं दुखु मोनो नोंथांमोननि कुइसन्सनि मथे आं बेयाव लाबोनो हायाखै होननानै होमबाबो आं नाजागासिनो बारु मोनसे बिदिनो जि भिडिअ ट्रेन्डिं जागासिनो दा बिनि सोमोन्दै आङो भिडिअ लाबोबाय थागासिनो मोनसे ओमफ्राय आरो गोबां आंनि लोगोफोर अनसुलिफ्रा आंनि साबसक्राइबारफ्रा इमान मोजां कुइसन सोंहरदों आंनाव आं बबे भिडिअखौ लाबोजेननो आं माने उफाय गैयियाव आङो एसे थाथ'नाय बायदि जायो स' बिनि थाखाय आं निमाहा बियो लाबाय थागोन आङो ओमफ्राय दिनै लाइभ फैनायनि जाहोना आं बेखौनो खिन्थानो सानदों जे आङो भिडिअ बानायनो सानब्लाबो माने एखमब्ला टाइमानो मिलाया मानो होनबा आङो नोंथांमोननि थाखाय आं नोंथांमोननि भिडिअनि थाखायनो नोंथांमोननि एन्सारनि थाखायनो आं कुइसन्स आं नोंथांमोना मा सोंहरदों बेनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोनो नाजायो ओमफ्राय आं हायियाव आङो बिराद दुखु मोनो गोसोआव गाज्रि मोनो नोंथांमोना बेखौ आंखौ नों गाज्रि मोनना थानाङा जिखुनु आङो लाबोबाय थागोन आरो नोंथांमोनजों आं जगाजग जाबाय थागोन आरो हेल्प खालामलांबाय थागोन आङो ओमफ्राय आं दिनै लाइभ फैनायनि जाहोना बेनो जे आङो बै माखासे कुइसन्स जाय नोंथांमोना सोंहरदों ओमफ्राय बिथांमोननि सोंहरनाय कुइसन्सनि मथे आं भिडिअ लाबोनो हायाखै होननानै नोंथांमोना सिन्था खालामनाङा मोनफ्रोमबो नोंथांमोननि कमेन्टसआ आंनि डायरियाव लिरना दंखाजोबो गासिबो ओमफ्राय आङो मोनसे आं लाबोबाय थागोन स' नोंथांमोना सिन्था खालामनाङा खामानिखौ मावलांबाय था मोजाङै आग बारायलांबाय था आं बेखौ आसा खालामो ओमफ्राय सुनु इउटुबाव मोनसे गोदान आपडेट फैदों दै खोनाबाय आं नोंथांमोना खिन्थानि आपडेटआनो जाहैबाय एट नि सोमोन्दै ओमफ्राय नोंथांनि चेनेलनि नाम आं बेखौ दा गाबोन मोनगोन आरो भिडिअखौ आं बिनि सोमोन्दै प्रपार खालामखाबाय नोंथांमोननि चेनेलाव जेब्ला अपेन खालामो अब्ला नायबानो जाबाय नोंथांनि चेनेलनि नाम फैखासिगोन दा गोजौआव नोंथाङा बेसेबां साबसक्राइबार दङ ओमफ्राय बेसेबां भिडिअ आपल'ड खालामखो बिनि सिगां ओमफ्राय नोंथांनि चेनेलनि नाम बे आपडेटआ फैखाबाय बेखौ भिडिअ बानायलायनो दरखारानो गैला खोमा नोंथाङा नोंथांनि इउटुब चेनेल अपेन खालाम ओमफ्राय अपेन खालामनानै नोंथांनि चेनेलाव लगइन खालामनानै चेनेलाव क्लिक खालाम ओमफ्राय नायबानो जाबाय जेरैहाय आं खिन्थानि नायलाय नोंथांमोना नाय आं बेखौ भिडिअ बानायलायनांला खोमा आं डाइरेक्ट इउटुबाव अपेन खालामसै आङो मा बुस्थुनि फिसाला मा बुस्थु नै नायलाय लोगोफोर फार्स्टआवनो दं बड' स्मार्ट टेक्न'लजि ओमफ्राय नै फार्स्टआवनो @बड' ST दंना बड' ST ओमफ्राय पइन्ट दं ओमफ्राय 1 साबसक्राइबार बेसेबां दं बेयाव देखायगोन ओमफ्राय भिडिअ बेसेबां आपल'ड खालामदों बेयाव देखायगोन ओमफ्राय आङो एबाउट सेक्सनाव आं क्लिक खालामसै ओमफ्राय नायबानो जाबाय एबाउट सेक्सनावबो नै दाख्लैबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन @नि सोमोन्दै ओमफ्राय बेयाव आंना बेलेगसो एड्रेस दंमोन माने कास्टम URL दंमोन ओमफ्राय दा नै कास्टम URLआ मायाव सोलायखो @बड' ST आव सोलायबाय बेखौ आं भिडिअ बानायनो गोनां दरखारानो गैला खोमा जाय लाइभआव फैदों जाय आंजों जगाजग जादों
नोंथांमोना मिथिखाबाय www.youtube.com/bodost बेखौ आङो कास्टम URL खालामनानै लाखादों सिगाङावनो नोंथांमोनावबो बिदि सौहैबाय खोमा गासिबोनावबो बे गासिनावबो जाजोबखाबाय नाय एबाउट सेक्सनाव मर इनफ'आव नाय youtube.com/bodost नोंथाङा मा सानदोंमोन ना बे कास्टम URL बोरै सोलायो होननानै सोलायनो दरखारानो गैया अट'मेटिकलि बे गाव जागोन ओमफ्राय जुदि नोंनि नामा गोलावबाथाय जुदि नोंनि नामा गोलावबा नोंथाङा क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथांनि चेनेलनि नाम बा नोंनि नामजोंनो नोंथाङा खालामनो हायो आरो बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखाबाय अके इउटुब हेन्डेल अके RKE बड' ब्लग्स yes बियो इउटुब हेन्डेल बेयो नोंथाङा जेबो खालामलायनाङा जुदि नोंनि इउटुबा चेनेला जुदि गोलावबाथाय नोंनि गोसोबायदि नोंनो नाम नोंनि माबाजों नोङो खालामनानै लानो हायो आरो बे इउटुब हेन्डेल ओमफ्राय नों दा बे हेन्डेल एड्रेस होननानै नोंनि बे हेन्डेलनि नामखौनो नोङो इउटुबाव सार्च खालाम बेनो फैगोन आरोखि बारा गोलाव नोंनो सेयार खालामलायनो दरखारानो गैला बेखौ इउटुब हेन्डेल होनना बुङो अके बे गासिबो बयनावबो जाखाजोब्बाय ओमफ्राय जुदि नोंनि नामा गोलावब्लाथाय ओमफ्राय नोङो इदिट खालामनो हायो आरो क्रम ब्राउजाराव नों मा नाम दोननो क्रम ब्राउजाराव आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि RKE बड' ब्लग आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि धेमाजिनि सिमेन्ट सापुरि नोंथांमोननि आं दे जोबोद मोजां बिदिनो खामानिखौ मावलांबाय था आरो नोंथांनि चेनेलखौ आं मोनबाय थाखायो आरो आं बयनिबो चेनेलखौ आं भिजिट खालामखायो खालामनायालाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे साजेसन होनो सानो जिहेथु आङो भिडिअ बानायब्लाबो बानायख'नो हाला नोंथांमोननि कमेन्टस आरो नोंथांमोननि रिभिउखौ नायनानै आं ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि माने आंनिफ्राय आङो नोंथांमोनखौ बुंनो सानो रिउस कन्टेन्ट कपिराइट क्लेम कपिराइट स्ट्राइक मानि थाखाय बेफोरबायदि जायो नोंथांमोना गुड इभिनिं GADJ गेमिं अके एक्सुवेलि आङो नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' जिथु इउटिउबार आरो बर' जियानो जाथों जोंनि बर'फोरनाव एसेबां टेलेन्ट गैया आं बेखौनो सिन्था खालामो मानो होनबा गुबुननि भिडिअफोरखौ लानानै गाव गावनि चेनेलाव हगारो गोबाङानो जाय बिथांमोना मिथिखायो बिसोरथ' खालामा बारु साफ्रोमबो बर' इउटिउबारफ्रा बिदि नङा आंबो मिथिखायो बाट नोंथांमोना दा मा सलिउसन सोलिगासिनो मा होनो रिउस कन्टेन्ट जागासिनो दा इउटिउबाव अलरेडि थाखानाय भिडिअफोरखौ नोंसोरो आपल'ड खालामनानै मनेटाइजेसन जाखांनायनि उनाव प्रब्लेमखौ क्रियेट खालामनो गोनां जाहैयो बेयाव आं मा भिडिअ बानायबावनांगौ दे आं सिगाङावनो बुंखादों गुबुननि भिडिअ बानायनाङा गुबुननि भिडिअ आपल'ड खालामनाङा आरो गावनि कन्टेन्ट क्रियेट खालाम गुबुननि भिडिअ आपल'ड खालामबाबो गावनि भइस अभार खालाम होननानै सिगांनिफ्राय बुंबोगासिनो आङो बुंबोनायालाय ओमफ्राय दा मनेटाइजेसन जाखांनायनि उनावसो बेफोरबायदि प्रब्लेमा फैयो होमबा बेसेबां दुखु मोनो नङा होमबा गुड इभिनिं GADJ गेमिं गुड इभिनिं मालायनि KRE बड' ब्लग मालायनि भिडिअ क्लिप्सखौ ससे होबा ग्र' जागोन ना जाया नाय ससे माने ससेखौ माबायदि ससे होनो डायलग 1 मिनिट 2 मिनिट 3 मिनिट 4 मिनिट बेसेबां बिदि ससे बे ससे मालायनि भिडिअखौ मा दरखार होनो ससेबाबो बे ससेखौ नायनानै मालायफ्रा गोजोना ना ससेल'खौलाय नों मानो होनो गथिखे बे ससे होस्लायस्लाय नोंनि भिडिअखौनो नोङो होलाय
ससेनि खोथायानो गैया माने बे ससेनि थाखाय नोंनि भिडिअ भाइरेल जागोन बा भिउस मोनगोन बा नोंनि माबाया ग्र' जागोन चेनेला ग्र' जागोन बिदि नङा बे ससेखौलाय मानो नांथारगोन बाद दोन बेफोरखौ नोंनि बे ससेनि मालायनि भिडिअखौ होस्लायस्लाय नोंनि भिडिअखौनो ससे होलाय माबा मोनसे दिमाग खालामनानै माबा नोंनि माबाफोरखौनो थाम्बनेइलफोरखौनो नोङो नंगौ बायदि नों होलाय बेयाव जेबो जायाना क्लिक बेट खालाम क्लिक बेट आरो हायोबा भइस अभार खालाम नोङो 1 घन्टानि भिडिअ ना ओमफ्राय बे 1 घन्टानि भिडिअखौ नोङो डाउनलड खालाम ओमफ्राय बे भिडिअआव जेसेबां डायलग दं बेखौ खोमोरनानै नोंनि भइस अभार खालाम नोंनि डायलग हो बेयाव जेबो कपिराइट स्ट्राइक जाया क्लेमबो जाया आरो कमिउनिटि गाइडलाइन्सबो जाया जेबो जाया जुदि नोंनाव टेलेन्ट दङबा खिन्थु मालायनि थाखानाय इउटुबाव थाखानाय भिडिअफोरखौ नोङो आपलड खालामदों ओमफ्राय रिउस कन्टेन्ट जादों नै दिनै आं बिराद केस नुबोबाय इमान केस नुबोबाय बाट नोंथांमोना मा खालामो बे भिडिअफोरखौ गावनि चेनेलाव होनानै जेब्ला मनेटाइजेसन अन जागोन अब्लासो नोंथांमोना खाफाल हमनांगौ जाहैयो बिराद दुखुनि बाथ्रा इउटुबनि सोमोन्दैथ' आपडेटआ बिराद दंफैयो ओमफ्राय नै दा गोदान आपडेट फैगासिनो जितु जोंहा फेसबुकनि आपडेट बे फेसबुकनि आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोननि थाखाय आङो बेखौनो लाबोगासिनो दा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो फेसबुकआ माने नोङो फेसबुक प्रफाइलजोंबो नों दा आर्निं खालामनो हायो फेसबुकजों भइस खोनायाखै नामा आरके बड' ब्लग खोनायाखै आंनि भइसखौ आंनि भइसआ सहैयाखै नामा दे जाय लाइभआव फैदों अननानै आंनि भिडिअखौ बेखौ मोजां मोनोबा लाइक खालाम ओमफ्राय लोगोसे कुइसनफोरखौ सोंहरनो हागोन आरो दासो खोनाबाय अके आं रायज्लायगासिनो खोनाबाय दा आरके बड' ब्लग आं नोंथांनि चेनेलखौ आं भिजिट खालामनि र' 924 साबसक्राइबार 25टा भिडिअ दङ ओमफ्राय नोंथांनाव आके बास्ति 012@gmail.com हेन्डेलाथ' फैखाबाय नोंथाङा बे हेन्डेलखौ नों दोननो साना अब्ला नोंथाङा बै क्रम ब्राउजाराव बोरै हेन्डेलखौ माबा खालामनांगौ बेखौ आं खिन्थाखाबाय बारु खिन्थानायालाय अके थिगानो बारु नोंनि आपलड खालामनाया अके नायबाय होमबा थिगानो नोंनि चेनेलखौबो आं भिजिट खालामबाय थामनायफ्राथ' थिगानो ओमफ्राय नों गोसो होनानै नोंनि भिडिअआव मा जादों मा जायाखै बेखौ नोंथ' मिथिखायो होमबाबो खामानि मावनांगौआ जोबोद दङ नोङो इउटुबनि टार्मस एन्ड कन्डिसनफोरखौ एसे गोसोआव लाबानो जाबाय बोरै मा मावनांगौ मानो होनबा जोंनि माबायाव दा गोबाङानो मानि थाखाय ग्र' जायाखै मानो होनबा जोंना माने इसिबां टेलेन्ट थानांगौ दा अनलाइननि जुग नालाय रोङैखौ रोंनो हायो नों इउटुबावनो टेलेन्टसो थानांगौ दा ओमफ्राय उनावसो मनेटाइज जानाय समावसो बेफोरबायदि प्रब्लेमा जाना होयो बेनिखायनो मालायनि भिडिअ मालायनि थाखानाय भिडिअफोरखौ आसा खालामथारनाङा माने मालाबाबो आच्छा अके ओमफ्राय माबाफोर सोंहरनो गोसोबा नों सोंहरजागोन खोनायाखै
Tolongan ada. Naik. Sini pun naik. Bapak sini pun naik. Bapak sini pun naik. Tolongan. मानो फैफेराखै नों फैनो हायोथ' दा मिथिखायोना लाइभआव बोरै फैयो आंनि आवाजआ क्लियार जादोंना गाइस आं जि बुंदों बेखौ मोजां खोनादोंना क्लियारलि रोखा रोखा प्रम'सननि भिडिअखौथ' आङो खालामगौमोन खालामनायालाय दा लाइभआव नायनोसै साबेसे फैयो बिनि उनाव आं प्रम'सनखौ आं मोजाङै खालामगोन प्रम'सन खालामनो माने बे गाव गावनि टेलेन्टनि सायावसो प्रम'सन आं खालामना होगोन ओमफ्राय नोंथांनि भिडिअआ मोजां नंगोन ना नङा नोंथांनि लाइभआव नोंथांनि भिडिअफ्राव नोंथांनि चेनेलाव बा नोंथाङा मा भिडिअ हगारो साबस्क्राइबारथ' नोंथांखौ मोनखागोन नोङो आंनि दारै जायो 20 जन जायो उनाव लासै लासैनो 100 200 1K मोननो हागौ बाट डिपेन्ड खालामो जे नोंथांनि चेनेलाव नोंथाङा मा भिडिअ हगारो बै साबस्क्राइबारफ्राबो ओरैनो खालामाना नोंथांनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदों होननानै माबा मोनसे इनफरमेटिभ बा मोजां भिडिअ मोनगोन बेखौसो सानो नालाय बिसोरबो ओंखायनो माने आंथ' प्रम'सन खालामनो हायो बारु खालामनायालाय आं खालामगोन खालामनाया दाबो खालामगोन आङो एसे लाइभआव एसे जुगाजुग जानो होग्रो मानसिफोरखौ जुदि 1K बा 50 100 बेफोरबायदि फैयोबा आङो प्रम'सन खालामगोन बारु लोगो लोगोनो साबाबाबो 10 जनबाबो मोनगोन नोंथांमोना साबस्क्राइबारखौ दासो आं बेखौनो बुंनो सानदों माने ओमफ्राय बेफोरबायदि प्रम'सन खालामनानै जेनेबा साबस्क्राइबारथ' नोंथांखौ खालामगोन ओमफ्राय नोंथाङा मा टपिकनि सायाव भिडिअ बानायो नोंथाङा मा सिस्टेमनि भिडिअ बानायो बेखौसो डिपेन्ड खालामो माने नोंबो बेखौ खालामगोन ओमफ्राय उनाव नों जेब्ला भिडिअ आपल'ड खालामगोन बेखौनो रावबो नायनाय नङा ओंखायनो आङो सानो माने गोबाङानो बिदि माने प्रम'सन खालामो खिन्थु साबस्क्राइबार मोनदों होननानै नों गोसोआव गोजोननाय मोनगोन बिदि नङा बे साबस्क्राइबारा नोंनि भिडिअखौ नायनांगोन नोंखौ पसन्द जानाय खामानि नों मावनांगोन ओंख्रिया आंना माबा मा होनो मैथा ओमफ्राय ना गोरान ओमफ्राय आरो ना क्रस भाजा जाबाय आरो मा खालामनो उफाय गैया मैथाजों ना जिखुनु मैथाजों नाजों ओमफ्राय नोंथाङा अबेनि होनदोंमोनलाय RKE बड' ब्लग अके दे लाइभआव आंथ' मालाबाबो बारा जोबोद गोबावनो बे लाइभआव आङो बारा गोबाव थाया आरो आधा घन्टासो थाबावगोन आङो बे आधा घन्टानि बिथोराव जाय फैयो जुदि लाइभआव जुदि 150सो फैयो अब्ला आङो प्रम'सन खालामगोन चेनेलखौ ओमफ्राय दा जास्ट माने नोंथांमोना जाय फैयो मा सोंनो गोसो नोंथांमोना सोंनो हागोन आरोखि बाक्सानि अके बाक्सा मा तामुलपुरनि नामा तामुलपुर बालाबारि आंबो मिन्थियोथ' बाक्सा डिस्ट्रिक्टफोरखौ गौरां होननायखौबो मिन्थियो आङो गौरां पार्क बालाबारि तामुलपुर बाक्सा बबे गामिनि
लोक्षी बाजार सिमला आच्छा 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 सिमला मस्जिद आरो जाय बिथांमोना अनलाइनाव दङ माथो मेसेजखौनो खालामहराखै जेबो सोंहरनो गोनां गैया नामा आंनि फेभरेट आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोनाव चेनेल गैयाबाबो आंखौ एसेबां सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच दा गोदान फैदों GADJ ब्लग्स 50K 1 hour ago गुड इभिनिं आदा अके गुड इभिनिं अके दे दासोबाबो मा जानो आंबो दासो फैखादों लाइभआव अके जुगाजुग जानानै थाबाय था ओमफ्राय नोंथांमोना मा कुइसन सोंहरनो गोसो बेयावनो सोंहरनो हागोन आं कमेन्ट्सनि कुइसन्सफोरखौ आङो QNA आं लाबोनो हायाखै मानो होनबा समाया बिराद बेस्थ' जानानै दङ मोनसे भिडिअ आपल'ड खालामब्लाबो सानसे बिदिनो सानै हयैसो खालामनांगौ जायो आङो फेक इनफरमेसनबो आं होनो हाया नालाय ओंखायनो आङो एक्सपेरिमेन्ट खालामनानै रिभिउ खालामनानै बिजिरसो आं भिडिअ लाबोनो गोनां जाहैयो जानला मानला भिडिअ हगारलाबायोबा आंहाबो बरनाम जागोन ना बेनि थाखायनो आङो एक्सपेरिमेन्ट खालामनो गोनां जाहैयो माने टेकनिकेल चेनेलाव बिराद उसुबिदा माने बिराद ओंखायनो आङो साननैजों खनसे सानसेयाव जुदि हायोबा गोरलै इजि माबाफोरखौ आं खालामो ओमफ्राय लागातार बेफोरबायदि भिडिअ लाबोलाबायनानै जानला मानला भिउस मोननायनि थाखाय साबसक्राइब मोननायनि थाखाय फेक भिडिअ बानायबा आंहा बिराद गिदिर बदनाम जागोन मानो होनबा आं मोनसे नाम लाखिलांनो नागिरदों बर' हारिनि थाखाय टेकनिकेल चेनेलनि नाम्बार 1 थाम्बनेइलखौ मा एप्सआव मोजां जायो एडिट खालामनो थाम्बनेइला ना काइन मास्टारावनो बेस्ट काइन मास्टार खोनाबाय RKE बड' ब्लग्स काइन मास्टाराव बेस्ट थाम्बनेइल बानायनो थाखाय आरो बिनिफ्राय आरो सुबिदा आरो बेलेग एप्सआव दङ पिक्स एन्ड लेब होननाय दङ बेयाव खालामबाथ' प्रफेसनेल जायो काइन मास्टाराव बिराद प्रफेसनेल जायोथ' आं जिखिनि आंनि चेनेलाव थाम्बनेइल बानायोना दाबो काइन मास्टाराव ओमफ्राय लग'पिट प्लास बिदि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों लग'पिट प्लास काइन मास्टार ओमफ्राय पिक्स एन्ड लेब प्रफेसनेल जाखायो माने पिक्स एन्ड लेबाव हायोबा आरो रोङोबा खिन्थु टाइम नांगोन सोलोंनो थाखाय ओमफ्राय काइन मास्टारावनो साबसिन जायो माने सिम्पोल आरो जोबोद मोजां जायो दा चेनेल ग्र' जाहांफुनायफ्रा ओमफ्राय उनाव जेब्ला चेनेला गिदिर जागोन अब्ला मनज डेमोन बायदि बेफोरबायदि माने गिदिर टेक चेनेल दा दंना हिन्दी टेक चेनेल बिसोरो पिक्स एन्ड लेबाव बानायो पिक्स एन्ड लेबनि सोमोन्दैबो आं लाबोगोन भिडिअ थाम्बनेइलखौ बोरै बानायनांगौ पिक्स एन्ड लेबाव बिनि प्रसेसखौ आं लाबोगोन बिनि भिडिअआ एसे गोलाव जागोन आरो गुसुंबाबो मोनबा भिडिअसिम आं लाबोगोन आरोखि नोंथांमोना गोलाव भिडिअखौ नाया 3 मिनिट 2 मिनिट नायसिगोन ओमफ्राय स्किप खालामनानै लास्टनिखौ नायसिगोन बिदि खालामो ओंखायनो माने बेफोरखौ आं सानदों माने दासो ग्र' जाफुनाय नालाय एसे फिसा भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो आङो एगजामपोलखौ होनो सानो दा बिसोरो मनज डेमोन बायदिया बेसेबां साबसक्राइबार जाबाय मिलियन साबसक्राइबार जाबाय ओमफ्राय बिसोरो गोसोबायदि पिक्स एन्ड लेबाव खामानि मावगासिनो थाम्बनेइलखौ माने प्रफेसनेल खालामनानै लायो आरोखि बिसोरो HD भार्जनाव काइन मास्टारबो जायो HD भार्जन बे नोंथांनि माबानायनि सायावसो टेकनिकनि सायाव खोनायाखै खोनादोंना खोनायाखै दे दा कमेन्ट खालामना खिथाहरलाय खोनायाखैना खोनादों आंनि भइसखौ खोनादोंना लोगोफोर अके आं चेनेलखौ अपेन खालामबाय
KRK बड' ब्लगनि चेनेलखौ आं भिजिट खालामनोसै बिथांनिखौ सिगाङावनो आङो अके KRK बड' ब्लग बिथां नोंथाङाथ' बर' हिन्जाव खारनाया बारा जाबाय बर' हिन्जाव खारनाया बारा जाबाय अके जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया सुस्राया अब्ला थिगानो भिउसआथ' थिगानो बारु मोजाङैनो फैदों भिउसआ आङो खनसे भिडिअखौ अपेन खालामना नायनि हा आं नायबानो मिथिगोन दे भइस रेटआ आइफन बुख्रुबदों आदसा बि भइसआ आइफन बुख्रुबनायखौ होदों माने नोङो थिगानो सुबुं हान्जा एबसु बिदि सर्ट फेसबुक लाजायो आरो अके दे थिगानो खामानिखौ मोजां मावलांबाय था थामनायफोराबो थिगानो जादों बेफोरबायदिनो खामानिखौ मोजाङै मावलांबाय था अब्ला दानिया नोंथांमोना कुइसनखौ सोंहरनो हागोन अके नाजालांबाय था कार्बि आंलंखौ मिन्थियो आं मिन्थिनायालाय खिन्थु थांफेराखै आङो मिन्थियो कार्बि आंलंखौ GAD जे ब्लग्स उदांसार ब्रह्म हेलौ आदा हेलौ बाय
नोंथांमोना मा कुइसन सोंहरनो सानदों नोंथांमोना सोंहरनो हागोन। भइसखौ क्लियार खोनादोंना मोजाङैनो? अके। नेरसोन अफिसियेल ब्लग। आदा आंना माथो साबसक्राइबारानो बारायथारला माथो आदा। आदसा। गुड इभिनिं गुड इभिनिं। अके आं नायगोन दे। GADJ ब्लग्स आं नायगोन आं चेक खालामगोन। हाय SP3 बड' भिडिअ। हाय। एहे। जनाराम बसुमतारी नोंथाङा बुंहरदों माने फेसबुक पेजआव। आदसा अबाव थांखो इयो? नोंथाङा बेखौ हाइड खालामबाव। फेसबुक पेजनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायखादों माथो। आङो दा खिन्थाबावनोसै नोंथांमोननो। फेसबुक पेजनि सोमोन्दै। बिथाङा बुंदों माने जनाराम बसुमतारी बुंदों आंनि फेसबुक पेजआव सासेबो फल'वार्स दं बेखौ नुवा आदा बेखौ मा खालाम आरो मानि फोरनावबो फल' अपसनखौनो देखाया। बिनि सोमोन्दै आङो मैयासो भिडिअ बानायदों माथो। ब्र' नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि आंनि फुल टाइम नोङो आंनि चेनेलाव माबा खालामो नोंनि टाइमखौ आरो नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो सानो अब्ला आंनि चेनेलखौ भिजिट खालामबानो जाबाय दा। नोंनि कुइसना अलरेडि दंखायो माथो आं मैयासो बानायदों माथो। फल'वार्स सर्टआवबो बानायबावदोंसो आङो आरो दिनैथ' लं भिडिअ बानायबावबायसो हगारबावबायसो। नोंथाङा नोंथांनि मबाइलजों नोंथांनि फेसबुक पेजखौ इउज खालामोब्ला नोंथाङा गावनो नुवा नों नुवा बेखौ। ओमफ्राय बैसो नुगोन नोंखौ ओमफ्राय बेयो बोरै नुदों नोंथांनि चेनेल माबायाव फेसबुक पेजआव बेखौ नायनो थाखाय सि मराव क्लिक खालामब्लानो नोंथाङा जेरै नुगोन बैबो बेखौनो नुगोन। बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों जास्ट पार्ट 1 नै नेक्स्ट नै मैयासो बानायदों आङो बे भिडिअखौ नोंथाङा नायबानो जाबाय। सर्टबो ना रिल्सआवबो आं हगारगासिनो माथो फेसबुकनि सोमोन्दै। नोंथाङा नायलाय नोंथांनि कुइसना नोंथांनि बायदि मेरला कुइसन हरदों आंनो बेनि थाखायसो आङो पिक खालामनानै आं बे भिडिअखौ बानायदों लायो। नोंथाङा नायाखै नामा? नुयोथ'। नों गावनि मबाइलजों गावनो नायबाथाय फल'वारनि अपसनखौ नों नुवा। ओमफ्राय गुबुनासो नुगोन ओमफ्राय गुबुना नुनाय
गुबुना बोरै नुगोन बेखौ नोंथाङा माबायदि खालामनांगोन अपसन दं बेयाव बेखौ नायब्ला नोंथाङा जेरै नुगोन गुबुनाबो बिदिनो नुगोन आरोखि खिन्थु नोंनि मबाइलजों नोङो फेसबुक अपेन खालामोब्ला फल'वारनि अपसन नों नुनाय नङा अके बेखौ नों बे भिडिअखौ चेक खालामनानै जाबाय मैयासो हगारदों आङो आंनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्रायो खोनादों अके नेट प्रब्लेमथ' जेनेबा जायाखै एखमब्ला आपडाउन जागासिनो पइन्ट मोनसे खमायदों आरो नेटआ वेलकाम लाइट चैट मेम्बार वेलकाम टू लाइव चैट रिमेम्बर टू guard your privacy and by your community guidelines okay सोरनि मा पासवर्ड सेट खालामनांगौ उदांसार ब्रह्मआ कपिराइट क्लेम फैयोब्ला चेनेला जेबो प्रब्लेम जाया मनेटाइजेसनआबो अन जागोन GADJ ब्लक्स नोंथां कपिराइट क्लेम फैयोब्ला नोंथाङा सिन्था खालामनाङा बे 3 monthsनि उनाव बे क्लेम फैनाय भिडिअआ अट'मेटिकलि डिलिट जागोन आरो जुदि नोंथाङा सानदों 3 monthsखौलाय मानो आं लोगो लोगोनो डिलिट खालामखानोसै होनबाबो नों दा डिलिट खालामखानो हायो आरोखि ओमफ्राय मनेटाइजेसन अन जानायनि उनाव कपिराइट क्लेम फैयोब्ला बे क्लेमा मानिफ्राय फैदों बिनि क्रेडिटआ बिनि आर्निंआ बै कपिराइट क्लेम फैनायनि अर्डाराव थांगोन आरोखि जितु आर्निं जायोना बे क्लेमाव थांगोन Okay. Okay, Jonara Basumatary. आं नोंनि भिडिअखौ नायबाय थाखायो आदा नाथाय बेखौबा बुजिनो नागिरा माखौ बुजिनो नागिराखै जनाराम बसुमतारी माखौ बुजिनो नागिराखै नोंथाङा कमेन्ट्सआव डाइरेक्टलि नोंथाङा आंनो सोंहरनो हायो आंथ' रिप्लाइ हरखायो माथो पासवर्ड चेन्ज खालामनांगौमोन गुबुननि चेनेल लानायमोन पासवर्ड चेन्ज खालामनांगौमोन गुबुननि चेनेल लानायमोन उदासार ब्रह्मा आं बुजियासै इउटुबनि पासवर्ड चेन्ज खालामनांगौ इउटुबाव जेबो पासवर्ड थाया नोंनि जिमेलावसो पासवर्ड थागोन ओमफ्राय पासवर्डनि गोनांथियानो गैया बबे पासवर्डखौ बुंखो जिमेलावसो पासवर्ड थायो गुगोलनि जिथु पासवर्ड ओमफ्राय जुदि बे गुगोल जिमेला नोंनि मबाइलाव लगइन जाखादोंब्ला बेखौ नों फरगट पासवर्ड मारिनानै नोंथाङा चेन्ज खालामनानै लानो हायो इउटुबाव जेबो पासवर्डनि गोनांथि गैया ओमफ्राय नोंथाङा मानि पासवर्डखौ बुंदों बेखौथ' आं मिथिला इउटुबाव जेबो पासवर्ड थाया इउटुबनि पासवर्ड चेन्ज खालामनांगौ माने मा इउटुब चेनेलावथ' नोंथ' मोनसे इमेलावनो नों खैथा इउटुब बानायनो हायो बे नोंनि गोसोसो मेसेज फैदों कपिराइट क्लेम फैबा चेनेला माबा जागोन नामा जेबो जाया कपिराइट क्लेमा स्ट्राइक फैबासो प्रब्लेमा जायो क्लेम फैयोब्ला नोंथांनि चेनेला जेबो जाया मनेटाइज जागोन ओमफ्राय बे क्लेमा मास मोनथामनि उनाव हारसिंनो अट'मेटिकलि डिलिट जालांखागोन अके कपिराइट क्लेमखौ जेबो प्रब्लेम लानाङा जेबो गिनांगौ गोनां गैया जनाराम बसुमतारी ना नोंथाङा आंनो इन्सटाग्रामाव हरदोंमोन ना आङो लगइन खालामाखै आङो खालामगोन आं बिराद एकदमबारे समखौनो मोननाय जाथ'वाखै आं खालामनानै चेक खालामगोन बारु आरो
चेक खालामनो माने आं नोंथांनि चेनेलखौ आं भिजिट खालामनि र' दाबो बेयावनो लाइभआव आं चेनेलखौनो आं भिजिट खालामखागोन। सोर सोरनि चेनेलखौ भिजिट खालामनांगौ नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। जुदि नोंथांनाव टाइम दङब्ला नोंथाङा दसे सम हगारनानै नों आंखौ वेट खालामनो हागोन। आङो दाबो बेयावनो भिजिट खालामनो हागोन। गाबोनबा आरो आंना मा खामानि ओंखारलायो आं माने एकदमबारे बिराद उफाय गैया माने। जनाराम बसुमतारी अके आं नोंथांनि चेनेलाव आं थांनि ओमफ्राय आं चेक खालामनि 876 साबसक्राइबार दङ बिथांनाव 72 भिडिअस दङ। नोंथांनि भिडिअ आं थांनि स्टेटास भिडिअ हगारो नोंथाङा। कास्टम इउआरएल बानायाखै अके जेबो नङा दे। जनाराम बसुमतारी 30@gmail.com बे इउटुबाव जिथु जिमेल होदों नोंथाङा बे जिमेला नोंथांनि चेनेलनि जिमेल नामा जनाराम भाई? आच्छा जिमेलनि पासवर्डखौ हायाखै। भिउसफ्रानो फैथारला माने नों भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो भिउस फैनांगौ बे खोथा नङाना। नों इनफरमेटिभ माने भिउसआथ' फैखागोन। ओमफ्राय बे नोंनि चेनेलाव जितु एबाउट सेक्सनाव जिमेल होदों बे जिमेला नोंथांनि चेनेलनि जिमेल नामा जनाराम बसुमतारी? चेनेलनि जिमेल नामा? काइन मास्टाराव वाटारमार्क दङ। आंबो काइन मास्टारनि भिडिअखौ इदिट खालामो खालामनायालाय खिन्थु वाटारमार्क गैया आंना। ओमफ्राय नोंथांनाव वाटारमार्क दङ ना? गोबाङानो वाटारमार्कखौ रिमुभ खालामनो थाखाय एसेखिनि माने पे खालामनांगौ होननानै बुङो। बिदि खालामनांगौ दरखार गैया आरो काइन मास्टारखौ नोंथाङा प्ले स्ट'राव खालामनांगौ दरखार गैया। आरो बेनि सोमोन्दै आङो बे लाइभआव आं बुंनो हाया काइन मास्टारखौ बोरै डाउनलड खालामनांगौ आरो भिडिअबो बानायनो हाया। मोनसे आंनि हिन्दी टेक्स्ट चेनेलाव आं बानायदोंमोन भिडिअ काइन मास्टारखौ बिना वाटारमार्कखौ बोरै माबा डाउनलड खालामनांगौ होननायाव कमिउनिटि गाइडलाइन्स फैदों माने। ओंखायनो अफलाइनाव आङो माबा मोनसे सलिउसन साजेसन हरनो हागोन आरो बोरै खालामनांगौ गुगोल क्रमाव खालामनांगौ आरो बेखौ। दा बेयाव बाराद्राय बुंबाबो आंहा माने सिलिस्टाम बुजागोन माने। बिराद रुल आरो रेगुलेसनखौ फल' खालामनांगौलै इउटुबाव एकदमबारे जाथारा। जानला मोनला भिडिअ बानायबाबो आंहासो बिराद गिदिर माबा जागोन माने। जानला मोनला माने रुल रेगुलेसनखौ फल' खालामबासो नोंथाङा साक्सेस जागोन नालाय। जानला मोनला बिदि खालामनो हाया। बेफोर माबाफोरखौ आङो मिथिनाय हिसाबै नङाबा आङो बिराद हाजार कमेन्ट फैदों काइन मास्टाराव वाटारमार्क लग'खौ बोरै खोमोरनो होननानै। बिनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायनो हाया दा। इउटुबा माने बेखौ माबा खालामखायो माने
ओंखायनो जोंबो एसे फल' खालामनो गोनां जाहैयो इउटुब बाबानिफ्राय। मानो होनबा बिनि बेरेखा जायोबा जोङो जि एसे मोनना बेबो बन्द' जागोन माने। अफलाइनाव आं खिन्थानो हागोन बारू काइन मास्टारनि लग'खौ बोरै खोमोरनांगौ वाटारमार्क बिना वाटारमार्कनि काइन मास्टारखौ बोरै डाउनलड खालामनांगौ बेखौ दा बेफोराव साजेसनखौ हरनो हाया माने आङो दा भिडिअबो बानायनो हाया लाइभबो हरनो हाया मानो होनबा आं फरमान मोनखानाय। ओरैबायदि भिउस फैदोंमोन ओरैबायदि रां खामायदोंमोन आं बिनिफ्राय बेखौनो डिलेट खालामनो गोनां जाहैबायना आङो उफाय गैया। चेनेलाथ' जेबो प्रब्लेम जाया आंथ' भिडिअखौ नायाखै नायनाया स्टेटास भिडिअआथ' इसेबां प्रब्लेम जाया बाट बिराद टाइम नांगौ आरोखि वाच टाइम बारायनो थाखाय। साबसक्राइबारखौथ' मोनगोन मोननाया वाच टाइमनि थाखाय एसे नेनांगोन जाहैयो आरो। ओमफ्राय स्टेटास भिडिअफ्राथ' बिदिनोसै जियानो जा मोजां मोजां मटिभेट स्टेटासखौ हरबाय था। हेल' SB3 बड' भिडिअ हेल'। बबेबा आं बुंनाय माबाफ्रा नोंथांमोननो आं जि साजेसन हरदोंना जा बुंदोंना इउटुबा नट खालामना दोनबावबायसो बुंबावदोंसो दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ मिथिबायना बिराद फाग्ला नोंथांमोनखौ आं मा बुंगोन। आङो सेक्रेट खोथा खिन्थाहरबाबो इउटुबार रेकर्ड खालामगासिनो दा आंनि बाथ्राफोरखौ। टार्मस एन्ड कन्डिसन रुल आरो रेगुलेसन बिराद दंलै। बेफोरखौ मिन्थिजोबबासो इउटुबार होननानै नोंथाङा सानना लानांगोन। आरो गुबुननि भिडिअफोरखौथ' गावनि चेनेलाव दा हगारखा दा आपलड खालामखा हगारजायो खिन्थु नोंहा भइस अभार खालामनांगोन आरोखि। नोंथाङा बेयाव नायनो हागोन नैबेयाव मा बुंदों इउटुबा लोगो लोगोनो मेसेज हरबायानो आंनो नै बेयाव नायलाय दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउनो। ओमफ्राय बेखौ सोर हरदों जनाराम बसुमतारिया मादा आंनि चेनेलनिमोन माबाफोर प्रब्लेम जागोन नामा बेबायदि माने। एबाउटआव लिरनाय जिमेइला आंनि चेनेलनिनो मोन आदा प्रब्लेम जागोन ना येस जागोन मिथिबाय प्रब्लेम जागोन जेब्ला नोंथांनि चेनेला ग्र' जागोन ना अब्ला नोंथांनि चेनेला हेक जानायनि चान्स दं। आं ओंखायनो सोंदों आख' बै एबाउट सेक्सनाव जिमेइल होनाया नोंथांनि चेनेलनि जिमेइल नङाना बिजनेस इनकुवेरि जानांगोन जास्ट बेलेग जिमेइल। बे जिमेइलखौ मानो होयो मिथिगौ ना जुदि नोंथांखौ सोरबा कन्टेक्ट खालामनो सानो अब्ला बेलेग जिमेइलाव नोंथांखौ कन्टेक्ट खालामनो हानाय बायदि चेनेलनि जिमेइलखौ होनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेला हेक जानो चान्स थायो आरो उनाव गावनि चेनेलनि जिमेइलखौ माब्लाबाबो शेयार खालामनाङा मोनसे डायरियाव लिरनानै दोन आरो गावनि गुगोलाव थागोन आरो जिमेइलाव थागोन ओमफ्राय बेलेगाव हरबाथाय नोंनि चेनेला हेक जागोन आरोखि बेनो मेन प्रसेस जोंनिया नङाबा इमान खस्थ' खालामनानै मा लाब। जिमेइलखौ सोलाय ओमफ्राय गावनि बिजनेस इनकुवेरि जिमेइल हो बेलेग जिमेइलखौ हो एबाउट सेक्सनाव दे। हेल' ओइ सार ओइ बहा दं न'आवनो दं थांगासिनो थांगोन खोनाबाय लोगोफोर एबाउट सेक्सनाव गावनि जिमेइलखौ मालाबाबो होनाङा। आङो सम लानानै फैफिनगोन लाइभआव स' आङो दिनै एसेखिनियावनो दोनथ'नोसै अननानै आंखौ निमाहा होदो जास्ट आं टेस्ट खालामदोंमोन आंनि भइसफ्रा माब्रै जादों गोबाव जाबायमोनथ' आं नोंथांमोननि कुइसन्सनि एन्सारफोरखौथ' आं हरबाय थाखायो
भिडिअ लाबोनो हायाबाबो आं मोनसे मोनसे आं लाबोबाय थायो। आंनि गाबोननि भिडिअ लाबोनायनि आङो शुटखौथ' खालामनो होदों, इडिट खालामनो मोनथ'वाखै। इउटुबनिबो आपडेट गोबां फैना दंफैयो आरो फेसबुकनिबो आपडेट फैगासिनो। ओमफ्राय जोंना दा इउटुबजों लोगोसे फेसबुकखौबो खामानिखौ मावलां। नोंथांनाव जुदि फेसबुक प्रफाइल दङब्ला फेसबुक प्रफाइलखौ पेजाव कनभार्ट खालाम, रिल्स भिडिअ हगार, पस्ट खालाम, ओमफ्राय स्टार मनेटाइजेसनखौ अन खालाम, प्रफेसनेल मडखौ अन खालामनानै ला। अके, नोंना प्रफाइलानो थागोन खिन्थु पेजावबो कनभार्ट जागोन इयो। पेज बानायनानै नोंथाङा पेजाव 10,000 फलोवार नांगौ, ओमफ्राय 6 लाख माबा नांगौ, वाच टाइम मिनिट नांगौ। बेयाव फेसबुक पेजाव नोंथाङा हार्ट मोनोब्ला फेसबुक प्रफाइलनिफ्रायनो नोंथाङा पेज बायदि कनभार्ट खालामनानै आं जेरै भिडिअआव आं हगारखादों फेसबुक पेजनिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो स्टार मनेटाइजेसनखौ अन खालामनानै नोंथाङा रिल्स बायदिसिनानिफ्राय मटिभेट भिडिअ बानायनानै मोनसे सोरखौबा हेल्प खालामनाय भिडिअ बानायनानै लानो हायो। ओमफ्राय जाय नोंथांनि रिल्सखौ नायनानै मोजां मोनगोन बियो जियानो जाथों 10 थाखा 20 थाखाबाबो 80 थाखाबाबो हरो गुगोल पे खालामनानै। बेबायदि प्रसेस फेसबुकआव फैबाय। दा आंहाबो इउटुबनिफ्राय बांसिन फेसबुकआव, इउटुबाथ' दङ खिन्थु इउटुबाव बिराद टार्म्स एन्ड कन्डिसन, रुल आरो रेगुलेसन फल' खालामनांगौ। खिन्थु फेसबुकआव जोंहा नोंथाङा जुदि मोजाङै टेकनिक बाहायनानै मोजाङै खालामनानै लायोब्ला फेसबुकआव इउटुबनिफ्राय बांसिन रां दं। बाट कन्डिसना बेनो, लाइफ टाइमनि थाखाय जोंहा इउटुबा सिगांनिफ्रायनो दंखायो नालाय इउटुबाव साक्सेस जानो हायोब्ला बांसिन मोजां। खिन्थु राङा खिन्थु फेसबुकआव दा बांसिन जानानै दङ। क्राइटेरिया फुरा खालामाबाबो 1000 जेने थेने फेसबुकआव फ्रेन्ड्स बानाय, ओमफ्राय बे 1000खौ फल'वाराव कनभार्ट खालाम। माने फेसबुक प्रफाइलनिफ्राय कनभार्ट खालामदो फेसबुक पेजाव प्रफेसनेल मड मोनगोन नालाय। बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों। स' आङो मोनसे आपडेट होलांबाय थाखागासिनो। अब्ला बिनि थाखाय नोंथांमोना नाय आंनि भिडिअखौ, अब्लानो नोंथांमोना आइडिया मोनगोन। गोबाङानो सोलोंबाय, गोबाङानो मिन्थिबाय आरो गोबाङानो साक्सेसबो जालांगासिनो। स' आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोनखौ मालायनि सायाव इसिबां आसाबो खालामबाय थानानै, कुइसन्सल' सोंहरबाय थानानै गाव मेहनत खालामालासिनो बेफोरबायदि खालामनाङा। आंबो जोबोद खस्थ' मोनो। सोर साबेसेनि चेनेलखौ आंबो चेक खालामदों। आंनि भिडिअखौ नायनानै एसे रोंदों खोमा होननानै आं सानो आंनि लोगोफोरखौ, साबस्क्राइबारफोरखौ, नोंथांमोनखौ। बाट आसाल' खालामबाय थायो। नोंसोरो बिदि खालामनाङा। आं जेरै भिडिअ बानायो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्टनि नायदों आरो सोलों, ओमफ्राय बिनि उनाव एप्लाइ खालामनानै ला। आं बेखौनो आसा खालामो लोगोफोर। सोर साबेसेनिखौ आङो भिजिट खालामख'नो, गोबां आंहाबो माने टाइमखौनो मोना। नोंथांमोना आंनि चेनेलखौ, आंनि मेसेजखौ फराया नाया होननानै माबा खालामो, इगनर खालामो खोमा, आंखौ गाज्रि मोनो। बिदि गाज्रि मोननाङा। स' आं हानायमानिखौ आं रिभिउ खालामगोन आरो आं मोजां आं टेकनिकखौ आं नोंथांमोननो होबाय थागोन। जास्ट आंनि भिडिअखौल' नायनानै नोंथांमोना सोलों। आं फेक भिडिअ बानाया आरो आं एक्सपेरिमेन्ट खालामनासो आं भिडिअ बानायो नालाय। स' आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोनखौ जेसे हायो एसेनो आं जेरै भिडिअ बानायो नोंथांमोनाबो बिदि, आं जेरै जि एसे मोनो नोंथांमोनाबो मोनलांबाय थागोन, बिदिनो आरोखि। स' आङो बेखौनो आसा खालामो। बेनिखायनो आं दिनै लाइभखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। जास्ट आं टेस्टसो खालामदोंमोन। एबारनिफ्राय आङो नोंथांमोननि QNA भिडिअ आरो लाइभ भिडिअ आरो बेफोरबायदिनो आङो सम सम लाबोबाय थागोन आरो नोंथांमोनजों आं जगाजग जाबाय थागोन। नोंथांमोनखौ आं सापर्ट होलांबाय थागोन। चेक खालामगोन नोंथांमोननि चेनेलखौ आरो मा खालामनांगौ मा खालामनाङा आं नोंथांमोनखौ आं हेफाजाब होबाय थागोन। आंनि इन्सटाग्राम दङ, फेसबुक दङ, प्रफाइल दङ, पेज दङ। नोंथांमोना अबेबा डिसक्रिपसनफ्राव मोनलांबाय थागोन लिंकखौ आंनिखौ। नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। स' आंहाबो डिउटि टाइम जाबाय। आंबो ओरैनो दा नै हर टाइम, उन्दुनाय टाइम नोंसिनि थाखाय, बाट आंनि थाखाय उन्दुनाय टाइम नङा। आंहाबो मोनसे डिउटि दङ। नै दा आं थांनांसिगौलाय, दानिसो फन फैदों। आं दा थांनोसै। ओमफ्राय गाबोननि थाखाय आं मा भिडिअ बानायनांगौ बेखौनो माबा मोनसे खालामसिगोन आरोखि। मेहनत खालामनांगौ लोगोफोर एसे। दे, आङो हानायमानिखौ आं नोंसोरखौ सापर्ट खालामबाय थागोन। स' आं दिनैनि थाखाय आं दोनथ'बाय। गुड नाइट। थेंक इउ स' माच। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।